खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आंनि बुसमतारी इन्डियान चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो अन्नानै रायजो राजाफ्रा जुदि आंनि चेनेल्सखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम जाहाथे आंबो मोजां रोखोमनि भिडिअ लाबोबाय थानो हायो एबा गोख्रों रावजों माखासे जानला मोनला खामानि मावनाय समाज बेरेखा एबा बर' जाथिनि जानला मोनला खामानि मावनायखौ आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों बुंनो हायो। बिदिब्ला गिबियावनो बिथांमोननि स्पिच होनायखौ खोनासंग्रोदो बिनि उनाव कन्टेन्टनि सायाव एसे बुंनोसै। स' लोगोफोर नायग्रोदो बिसोरनि भिडिअखौ मा बुंदोंमोन। साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन सेप्तनै सय होदों खौसेल' थांनानै थानांगौ होननानै न'खरनि सोरबा लिड लानांगोन बिथांमोनखौ मा खालामनो सरकारनिफ्राय हेफाजाबसो खालामनो हायो खिन्थु सरकारा डाइरेक्टलि बिथांखौ कर्टनिफ्राय दिहुननांगौ होननानै बेबायदि खालामनो हाया बेनिखायनो बिथांमोना सोरबा उकिल हमथों उकिलनि गेजेरजों दिहुननाय बेबस्था खालामदों बेजों जागोन बेलेगथ' हाया बेलेग जेबो उपाय गैया बिथांमोना हाल्ला खालामाब्ला जानो खारन बिथांमोना एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राखौ बुजियाखै रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों खिन्थु रन्जन दैमारिनि एनडिपि नङा बे थाउजेन्डस एनडिपिनि भितराव सासेल'सो बेनिखायनो बिथांखौ बेस खालामनाय जाथिया थांना थानो हाया जेरावहाय मेजरिटि मानसियानो एग्रिमेन्टखौ मोजां मोनदों मोजां होननानै बुंदों एग्रिमेन्ट इमप्लिमेन्ट जाजानायखौ लिरदों बिथांमोना दिनै हेंथा होबाय थानो नागिरदों। दिनैनि कन्टेन्टआनो जाहैबाय मोनसे निउसाव एबा ससियेल मिडियायाव नुबाय थादों दा बर्तमान केबिनेट मिनिस्टार उतखावग्रा ब्रह्म आदै आरो सासेया बर्तमान डिप्युटी चिफ एबा बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलनि बिथां गोविन्द बसुमतारी आयं बिथांमोननि बुंनाय रन्जन दैमारि सारनि बागै बिनि सायाव डिसकास खालामनायगोन। स' लोगोफोर नायग्रोदो गिबियावनो उर्खावा मा बुंदोंमोन एकर्ड जानायनि उनावहाय एकर्ड जानानै फैनानै मोनसे काजलगावआव सुबुं गौमा लानानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा दिनै गावनो केबिनेट मन्त्रि दा बिथाङा रन्जन दैमारि सारनि बख'नायनि दायथ'खौ टटेलि लाजोबनांगौमोन। दिनै बर' रायजो राजाफ्रा एबा साफ्रोमबो बर'फ्रा जायफ्रा बर' होननानै बुजिनो रोंबाय गथ' गोरलैनिफ्राय साफ्रोमबो बर'फ्रा रन्जन दैमारि सारखौ गजानो लुबैनाय एबा बिटिआर एकर्डजों गबोसिगोन बेखौ सानदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नुबाय मा बिथांखौ फिन लाइफ इमप्रिजन होनानै होबाय एसामिस गभर्नमेन्टआ। दा बिनि सायाव जोंहा बुंनांगौ बिटिआर एकर्डनि सायावसो बिटिआर एकर्डआ टटेलि फेलार जामारबाय नामा एबा फेलार नामा इयो बेखौ जोङो बर' रायजो राजाफ्रा एबा साफ्रोमबो बर' इयुथफ्रा एबा इन्टेलेक्सुयेलफ्रा बेखौ साननांगौलगिया दङ एबा साननांसिगौ आरो आंनि इउटिउबनि चेनेलजों बेखौसो आं बुंनो ओंखारदों जुदि रन्जन सारखौ बख'नो लुबैमारदोंब्ला
रन्जन सारनि रायनि हाइकर्टआ राय होयैनि सिगां मानो बिटिसि गभर्नमेन्टआ मानो स्टेप लायाखै? उनावसो नुदों मा बिसोरखौ सोरबा जाज सोरबा लयारफोरजों रायलायहैनाय नुदों। अखा हाखांनानै खफ्रि हमोबाथ' जानाय नङाना। बाथ्रा फावआ दासो बर'नि बाथ्रा फावआवसो गोग्लैहैबाय माथो नोंसोरलाय। अखा हाखांनानै खफ्रि हमनाय। बेफोरबायदि गभर्नमेन्ट सालायोबाथ' जों साफ्रोमबो नर्माल मानसिफ्रा नोंथांमोननि गभर्नमेन्ट सालायनायखौ जों मोजां मोना एबा मोनासै। बेनिखायनो फैगौ इलेक्सनाव नोंथांमोना जेनेरेल पाब्लिकनिफ्राय भट मोनगोनखौ दालुबैसै। बे खाथां। बेनिखायनो साफ्रोमबो बर'फ्रा बिसोरखौ बिदाय होनायनि सम फैबाय। जे बिसोर खोथा होदोंमोन, जे मुभमेन्ट टाइमाव खोथा बुंदोंमोन प्रमद बिथाङाबो, नाथाय गभर्नमेन्ट सालायनानै नुबाय मा उल्टा अपोजिट जाजोब्बाय गासिबो। दा बेनिखायनो रन्जन सारखौ बख'नोब्ला गिबियावनो बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगोन। रिभिउ एबा डिनाउन्स खालामनांगोन। बिनि उनाव गोदान एकर्ड खालामनायनि गेजेरजों जेनेरेल एमनेस्टि सोदोबखौ लिरहोनानै एकर्ड बानायगिरिफ्रा बेखौ लाबोनांगोन। अब्लासो सिस्टेमेटिक गगोन होननानै आं आसा खालामो। बेखिनि बुंनानै दिनैनि बे कन्टेन्टखौ आं बाहायनाय दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।